गाबोनो बिटिआरनि सेथि खोलोबनि बाक्सा आरो उदालगुरि बिसायख'थिनि दिन आरो लोगोसेनो 10 डिसेम्बराव क'क्राझार उदालगुरिनि बिसायख'थिनि सान दा बेखायनो बर' आइ आफा रायजो राजा आरो गासैबो बर' हारिनि सुबुंफोरखौ आरो गुबुन गुबुन हारिनि जोंनि सुबुंफोरखौ बेयाव 32 लाख जे सुबुंफोर दङ 23निबो बांसिन हारि हारिसाफोर दङ साफ्रोमनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खेबसेबाव जोङो बयनिसिमबो गणतान्त्रिक प्रक्रियानि बा देशनि संबिधानिक जि अधिकार बा संबिधाना जोंनो जि मोन्थायखौ होदों बे मोन्थायखौ साफ्रोमबो रायजो राजाया बा साफ्रोमबो यां भटारा साफ्रोमबो निउ भटारा जोङो गाबोनो बेखौ इन्जय खालामनो थांगासिनो दङ बा भट होनायनि गेजेरजों गणतन्त्रनि जि अधिकार बा साफ्रोमबो नोगोरारिनो जि होनाय जि अधिकार बे अधिकारखौ लानानै जोङो मोनसे मोजां सरकार मोजां दैदेनगिरि आरो मोजां बा राइट हान्जानि मोजां सरकार जोङो दानो थांगासिनो दङ दा बेखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो गुबुन गुबुन हारिनि रायजो राजासिम गुरै आखाइ खबजोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायगोन जे जोङो खुनु गिनाय बा किनु जोंहा माने बेबायदि समखिनाय गैयालासिनो बा रावनिबो थिननायाव सोरबाया नोंखौ माने रां जासिनानै भट लानो नागिरदों सोरबाया माने बायदिसिना जाहो लोंहो खालामनानै भट लानो नागिरदों आरो गुबुन फारसेथिं गोबां माखासे भुवा प्रसार खालामनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिरनाय जि फेक्टर बा जि एलिमेन्टस बेखौ गैया खालामनानै खेबसेनि थाखाय 17 बोसोरनि उनाव जोङो गोदान सरकार मोननो थांगासिनो दङ आरो बे गोदान सरकारा बिटिआर सुक्ति खालामग्रा दैदेनगिरिफोरनि गेजेरजों जानो थांगासिनो दङ दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो जे सान्तिनि थाखाय परिबर्तननि थाखाय आरो गासैबो रोखोमनि हारि जौगानायनि थाखाय हारि गेरेमसा दानायनि थाखाय बा गेरेमसा माहारि गोग्गो माहारि दानांगौनि थाखाय बर' हारिया बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनायनि जि थांखिजों एबसुआ खामानि मावदों बे गासैबो थांखिखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौब्ला बिटिआर सुक्तिखौ मोगथाङाव मावफुंनानै जोङो जोंनि ओनसोलखौ जौगानांगौब्ला बा गेरेमसा माहारि दानांगौब्ला बयबो जोंनि सुबुंफोरा रायजो राजाया नोगोरारिया बा भटारफोरा गाबोन फुंनि 7 बाजिनिफ्राय सारि जानानै बा लाइन जानानै जोङो भटखौ गावबा गावनि जि केन्द्र दङ गावबा गावनि जि माने बुथ सेन्टार दङ बेयाव जोङो बयबो होनांगोन आरो बांसिन बिबांनि जोङो भटदान खालामनानै गणतान्त्रिक जि प्रक्रियानि बयनिबो सक्तिशालि जि मोनसे बेबस्था बे बेबस्थाखौ जोङो एन्जय खालामनांगौ बा जोङो बांसिन बिबांनि जोंनि भट होनायनि गेजेरजों भटिंनि गेजेरजों जोङो बेखौ दिन्थिनो हायो जे जोङो भारतनि जि गणतान्त्रिक देशनि नैबे बिटिआर ओनसोलाव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे बिसायख'थिखौ जोङो मोनसे साक्सेसफुल जोङो खालामबाय आरो बिनि गेजेरजों देशनि गेजेराव बा रायजोनि गेजेराव मोनसे मेसेज थांगोन जे बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय 32 लाख जनसंख्या 23निबो बांसिन हारि हारिसाफ्रा गणतान्त्रिक देशनि जि प्रक्रिया बे प्रक्रियाखौ बिथांमोना गोजोनै खौसेयै आरो देरहासार खालामबाय दा बिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव मोनसे गोदान सरकार मोनसे गोदान हान्जानि सरकार जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बे सरकारा गासैबो हारिनि सुबुंफोरनि जेंना जेंसि गासैबो हारिनि सुबुंनि जिखिनि मावनो गोनां हाबाफारि दङ हारि हिसाबै जिखिनि जेंना जेंसि दङ बे जेंना जेंसिफोरखौ थारैनो मावफुंनानै होगोन जों बेखौ मिजिंथियो दा बे बिथिङाव नैबे थासारियाव जिखिनि भटारफोरखौ माने एट्राक्ट खालामनायनि थाखाय माखासे थाखा फैसा राननाय इलेक्सन रिलेटेड जिखिनि भायलेन्स आरो लोगोसे माखासे जिखिनि बेयाव प्रपागान्डा बा भुवा प्रसार सोलिदों बे गासैबो नंखाय आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जे थार आरो नंखायनि जि डिफारेन्स बेखौ नाय बा जायनि गोसोआ गोसोम आरो जायनि गोसोआ गोजों बे गोसोम आरो गोजों गोसोनि हान्जानि जि मेन्टेलिटि बिथांमोननि एप्रोच बिथांमोननि सिन्ताखौ बिजिरनानै नाय गोरिब गुन्द्राया गणतान्त्रिक
बे देशआव थानानै भारत उदांस्रि जानायनि उनाव दिनैसिमबो जोङो थुरिनि न'आव नारानि न'आव आरो दै लोंनाय मोजां बेबस्था गैया जोंनि गोरिब गुन्द्रानि न'खराव साख्रि बाख्रि गैया मोजां रां खामायनो हानाय बेबस्था गैया दा जोङो उदांस्रि मोनदोंब्लाबो नैबे जोंनि जि सरकार बे सरकारफोरा जोंखौ राइट ट्रेकआव जोंनि जौगानायनि थाखाय पलिसि आसुनि जेबो लायाखै जोंखौ एक्सप्लइट खालामबोदों आरो करापसननि गेजेरजों बा इलिगेल माखासे हाबाफारिनि गेजेरजों हारिखौ बिथांमोना सोबख'नानै गादबनानै दिनै बेंगुरा खालामनानै दोनबाय दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाया बिबेकजों नाय गोथौयै सिन्ता खालाम आरो गोथौयै बिजिरनानै जि मेन्डेटखौ जि हान्जानो होनांगौ जाय हान्जाया परिबर्तननि मोनसे माने रायजो राजाफोरनो मोनसे मेसेज लानानै फैदों सान्तिनि मेसेज लानानै फैदों जोंनो मोनसे मोजां बेबस्था एरेन्जमेन्ट बिटिआर सुक्ति लाबोनानै होफैबाय बे हान्जाखौ जोङो बजबनानै बिखायाव बजबनानै खेबसेनि थाखाय जों बुंदों जे 17 बोसोरनि मोनसे सरकार दङमोन बे सरकारखौ जों नायबाय नुबाय बिजिरबाय आरो बे सरकारा मा मावखो मा मावाखै बिनि गासैबो दलिला रायजो राजानि मजियाव दङ आरो बे दलिलखौ नुनानै जोङो दिनै समखिखांदों जे बिथांमोना इसिबां मोनसे गाज्रि थासारियाव नैबे ओनसोलनि रायजो राजाखौ खोख्लैनानै दोनबाय बर' हारिखौ बिथांमोना जेरैबायदि जौगाहोनांगौमोन बिनि मोनसेबो आसनि निति लायाखिसै आरो बिथांमोना दिनै बिटिसि जाखांनायनि उनाव इयुथनि थाखाय एजुकेशन रिलेटेड बा कचिंनि थाखाय UPSC APSC बा इन्जिनियारिं मेडिकेलनि थाखाय बा जोंनि इमप्लयमेन्ट जेनेरेशननि थाखाय भकेसनेल ट्रेनिं स्किल ट्रेनिंनि थाखाय इयुथफोरखौ लानानै जेरैबायदि प्रजेक्ट माखासे स्किम माखासे पलिसि लानांगौमोन बा माखासे परिकल्पना फर्मुलेसन खालामनांगौमोन मोनसेबो पलिसि फर्मुला खालामनाय जों नुवाखिसै आरो बिथांमोना खिजाने बेबायदि माखासे बाथ्राखौ मालाबाबो सानबोफेराखै आरो साननायमोनब्ला थारैनो 17 बोसोराव थाउजेन्डस अफ जोंनि यां जेनेरेशना इमप्लयमेन्ट मोनगौमोन बा बिथांमोना एंगेजमेन्ट मोनगौमोन जायनि थाखाय जबलेस जानानै बा बे ओनसोलाव खुनु बेबायदि इमप्लयमेन्ट एभिनिउस गैयिनि थाखाय इन्डास्ट्रि बा फेक्टरि गैयिनि थाखाय जोंनि इयुथ्सफोरा दिनै बेंगलराव तामिलनाडुआव बा देशनि बिभिन्न ओनसोलाव खना खनला बिथांमोना हालाय हाफाय न' गारनानै बिथांमोना खामानि मावहैनो गोनां जादों आरो बिथांमोना न'नि आंखालखौ गावनि आंखालखौ सुफुंनो नागिरदोंब्लाबो बे जोंनि इयुथ्सफोरा बेयाव मावनानैबो दिनै बिथांमोना थार लामाजों जौगानो हायाखै जास्ट टाइमखौ बिथांमोना बारहोदों नाथाय बिथांमोननि फिउचारा दाबो सेकिउर्ड नङा बिथांमोना आसलते मा मावनानै जागोन आरो बिथांमोना जेरैबायदि मोनसे मर्यादा गोनां लाइफ मोननांगौमोन बिथांमोननियाव जेरैबायदि माने इमप्लयमेन्टनि एभिनिउस बा जेनेरेशन थानांगौमोन बा रां खामायनायनि गेजेरजों न'आव गावनि परियालजों बिमा बिफाजों रायजो जानांगौमोन बेबायदि माखासे थासारिखौ जों दिनै बेयाव मोननो हायाखै बेयाव मात्र माखासे मुस्थिमै मानसिफोरनि जि बिथांमोननि इन्ट्रेस्टनि थाखायल' खामानि जादों आरो माखासे सेक्सननि मानसिया धोनि जादों माखासे सेक्सननि मानसिया बेखौ राजत्व खालामदों माखासे सेक्सननि मानसिया बेयाव एक्सप्लइट खालामनानै बिसायख'थि फैयोब्ला थाखा फैसा जानाय लोंनाय माखासे प्रक्रियानि गेजेरजों दाबि धमकिनि प्रक्रियानि गेजेरजों सिगि सग' खालामनानै भटखौ आदाय खालायो खेबसेनि थाखाय आरो एनादार 5 इयार्सनि थाखाय रुल खालामो दा बेखायनो जों बेबायदि मोनसे सिस्टेम बेबायदि मोनसे एडमिनिस्ट्रेसन बेबायदि मोनसे गभार्नेन्सखौ जों लुबैया जे गभार्नेन्सआ गोरिब गुन्द्राखौ जेब्लाबो रिजेक्ट खालामो बनसिद खालायो गोरिब गुन्द्रानि माने खाफालाव माने रुवाजों देनानै बे माने सरकारा बेबायदि हान्जाया 17 बोसोर जोंखौ लुटिबाय जाबाय आरो गोरिब गुन्द्रानि नामाव फैनाय रां रुफाखौ दिनै लुटिनानै दिनै आरो जोंखौ बिसायख'थिनि समाव आरो जोंखौ प्रल'भन होनो फैदों बायनो फैदों आरो जोंखौ बायनायनि गेजेरजों एनादार 5 इयार्सनि थाखाय जि माने राजखान्थियारि जि माने बिथांमोना गादि लानायनि जि परिकल्पना खालामदों बिथांमोना जुदि बेबायदि परिकल्पनाजों थांबाय थायोबा हारिया गाब्रगोन गोदोगोन दा बेखायनो आं सानो जे बर' हारिया जथेस्थ' मेच्युर जाबाय बर' हारिया जौगाबाय बर' हारियाव जथेस्थ' गोरों जोंहा व्यक्ति गोदोनिफ्रायनो दङ दिनैबो दङ बर' हारिनि साफ्रोमबो इयुथ्सफ्रा दिनै एनलाइटेन जाबाय बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि बा स्टेट लेभेलनि बा रिजनेल लेभेलनि माखासे पलिटिकेल माने सिनारिय' पलिटिकेल एनभारनमेन्टखौ बिथांमोना स्टाडि खालामबोदों आरो आं सानो जे दिनैनि समाव जोंनि जायफोर इयुथ्सफोर दङ जायफोर जोंनि इडुकेटेड इयुथ्स बा जायफोर जोंनि गामि ओनसोलाव नोगोर ओनसोलाव थायो गासैनिबो मोनसेनो एम जे जोंनो मोनसे मोजां सोलोंथाइ नांगौ जोंनो सोलोंथाइनि फसंथान नांगौ
जोंनो इमप्लयमेन्ट जेनेरेसन नांगौ, इमप्लयमेन्ट एभिनिउस नांगौ आरो जोंनि न'खरा एम्पावार जानांगौ, जोंनि गामिया एम्पावार जानांगौ, ससाइटि इटसेल्फ जोङो एम्पावार जानांगौ आरो बे एम्पावार जानायनि सक्तिशालि जानायनि मेन जि सास्टेनेबल जानायनि जि मेन लामा डाइरेक्सन बे जाबाय मोजां सरकारा मोजां स्किम लागोन, मोजां सरकारा मोजां पलिसि लागोन, मोजां सरकारा गुड एडमिनिस्ट्रेसन होगोन, गुड गभर्नेन्स होगोन। बे मोनसेबो करापसननि लामाखौ लानाय नङा बा कुनु स्तरावनो एपइन्टमेन्टनि खेथ्रआव, स्किमनि खेथ्रआव, डेभेलपमेन्टनि खेथ्रआव बियो मालाबाबो कराप्ट खालामनाय नङा बा जोंखौ बन्सित खालामनाय नङा। दा बेखायनो आङो साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा, जोंनि गोरों मेलेमजिबि, जोंनि फोरोंगुरु, जोंनि माने साख्रि मावनाय श्रेणिनि आरो जोंनि गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफाद, गुबुन गुबुन आफादनि गासैबो बिबानगिरि, दैदेनगिरि, समाज सामलायगिरि, धोरोम माने आफादनि दैदेनगिरि बा सामलायगिरि आरो गामिनि आफादगिरि, गाहाय नेहाथारिनिफ्राय लानानै गावबुरा, बिभिन्न स्तरनि जि जोंनि आइजो आरो जोंनि हौवा गासैबो सुबुंफोरनिसिम आङो आर'ज गाबो जे गाबोननि जि सान, बे साना फैबाय थानाय समाव मोनसे मोजां सरकार, मोनसे मोजां सम, मोनसे मोजां थासारि आरो गोजोन गायसननायनि गेजेरजों बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय बे मोनसे गिदिर मेन्डेट आरो बे मेन्डेटखौ जोङो खुनु खारनाव जोङो खोमानानै लानो हाया आरो बे मेन्डेटनि गेजेरजों फिउचाराव हारि दानायनि जिखिनि खामानि मावनो गोनां दङ जों बेखौ 100% मावनानै लानो हागोन आरो बे फाउन्डेसना फैबाय थानाय समाव मजबुत जायोब्ला हारि नाङैनो जोङो बिश्व दरबाराव गावखौ प्रतिष्ठा खालामनो हागोन। नाथाय जोंनि डिसिसनाव, जोंनि साननायाव, जोंनि फिलिंसआव जोङो जुदि गोरोन्थि मावोब्ला, सोरनिबा प्रल'भनाव जोङो जुदि गोरोन्थि हान्जाखौ जों बासियोब्ला बे मालाबाबो जोंनि थाखाय मोजां जानाय नङा आरो बेयो जोंखौ इयुनाव आरोबाव दानि स्टेजनिफ्राय आरो गाहायाव लांगोन आरो बेजों हारिया गिदिर खहा जागोन। दा बेखायनो बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जानायखौ जों नुनो मोनो, अदालगुरि क'क्राझाराव बांसिन जानायखौ नुनो मोनो। बिसायख'थिखौ लानानै माखासे हिंसायारि जाथाय जानायखौ जों नुदों आरो बेखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार आरो इलेक्सन कमिसनखौ जोङो मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों प्रेसार होबाय थादों जे जाहाथे बेयाव सेफटि सिकिउरिटि जे सिकिउरिटि मेजारमेन्ट बियो टाइटेन जायो आरो बेयाव जाहाथे कुनु लेप्सेस थाया। दा बेखायनो दिनै हरसे दङ आरो गाबोननि सान दङ बाक्सा उदालगुरियाव फार्स्ट फेसनि इलेक्सन। दा जोङो नुदों जे गामियाव हरनि समाव रां रुफा राननाय, बायदिसिना प्रल'भन होनाय बा मानसिफोरखौ भटारफोरखौ फोजानानै लोगो हमनाय आरो बेखौ नुनानै गुबुन मोनसे हान्जाया जेला बादा होनो थाङो बेयाव माने कनफ्लिक्ट जानाय बा ग्रुप क्लेसिं जानाय आरो गारियाव अन्थाइ खुबैनाय बा सोरखौबा आक्रमन खालामनाय, लामायाव बुनाय, बेबायदि थासारिखौ जोङो नुदों। नाथाय थांनाय बारनि जि बिसायख'थिफोर, बे बिसायख'थियाव मानसिनि जिउ खहा जानाय, सोरनिबा न'आव माने आक्रमन खालामनाय, सोरखौबा माने ब्रुटालि माने एटाक खालामनाय, बेबायदि जाथाया जादोंमोन आरो कुनु माने फुरथि गैयाबासिनो, कुनु रंजानाय गैयाबासिनो बिसायख'थिखौ गिनायनि गेजेरजोंसो मा जागोन, गाबोन मा जागोन, दसे सम उनाव मा जागोन, बे मोनसे गिनायजों बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां जादोंमोन। खिन्थु एबारनि बिसायख'थियाव जों नुदों जे गासैबो रायजो राजाफ्रा माने रियेलि माने गणतान्त्रिक अधिकारखौ बिथांमोना एन्जय खालामदों आरो मोसादों, मुसुरदों, रंजादों। बिथांमोना फोसावनायनि जे हाबाफारि बेखौ मावदों। दा बेखायनो आं खावलायो जे दिनैनिफ्राय 10 तारिखनिसिम जाहाथे कुनु भायलेन्स जाया आरो भायलेन्सखौ होबथानांगौबा अ.सि. लेभेलनिफ्राय एस.पि. लेभेलनिफ्राय प्रसासना माने राइट ट्रेकआव एक्सन लाना खामानि मावनांगोन। नङाबा बे भायलेन्सखौ जुदि सोरबा कमन पिपोला, सोरबा हान्जाया जुदि हमथानो थाङोब्ला बेयाव भायलेन्सआ डाबल जागोन। दा बेखायनो प्रसासना बेखौ होबथानांगोन आरो जायखिजाया भायलेन्स बा जायखिजाया बेबायदि हिंसानि जाथायखौ एभयड खालामनांगौ। बयहाबो मोन्थाय दङ, बयबो हान्जाया फोसावनायनि मोन्थाय दङ, नाथाय जोङो बे गासैबो भायलेन्सखौ एभयड खालामनानै जोङो थांनायानो जोंनि गुबै उद्देश्य आरो जों कुनु भायलेन्सखौ लुबैया, जोङो भायलेन्स फ्रि माने बे बिसायख'थिखौ जों लुबैयो आरो बेखायनो रायजो राजाया जाहाथे गोसो गोथारै, गोसो गोरबोनि गेजेरजों बयबो भट होनो हायो आरो भट होनो थांनायाव जाहाथे रावबो लामायाव होबथानानै बिथांमोनखौ डिस्टार्ब खालामा, बिनि थाखाय प्रसासना स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ आरो जोंनि रायजो राजायाबो एलार्ट जानांगोन। बेखिनिखौ फोरमायबाय।